सोर फैखो लाइक आयौ आथिङा दाबो दुंखाङाखै आंहा दिनै गुसुनो सोर सोर दङथाय सानै कमेन्ट हरलाय जोंहा सोर सोर सानै दंथाय कमेन्ट हरलाय जोंहा लाइक हर ओमफ्राय लाइक हराखैबा अरखैबो थांजोबलायबाय नै निरन्जय नार्जारि हेल' आगै हाय मोनजिलिनो हाय वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोन मोनाबिलि मा खबर खबरा बिदिनोसै गुसुथार दिनै खुवा खुनाय एखे गोजांनानै बिसिना सिङाव हाबनानै दं आरोना आङो दुंबुरनो मोजां ना औ मोजां नोंलाय मारैथो दं नों मारै दं गोजांदोंना गोजाङाखै बाल बेरायहैनो नागिरदों हाबाब दासो मोनाना नै 8था जालायलायबाय बहाय बेरायहैनांगौ जाखो अरुणाचल थांनि नामसाइ दासो थांनो नागिरदों नामा गुसुआवहाय गुसुआव दासो बेरायहैनो नागिरदों स्कुलनि गथ'फोरनो लांगोन दहाय स्कुलनि गथ'फोर लांनाया नोंनिसोमोन नामा भिडिअ होनाया नायजोबदोंथ' आङो हाजो माबा माउन्टेन गाखोलायनाया नोंसोमोन ना बावबाय आङो सोरनिमोनथाय जायखिजाया नायदों आङो नोंनोमोन ना नों नङामोनथाय स्कुलनि गथ'फोरजों ज' हिनजावसा गथ'फोरखौ नुदोंमोन आङो नों नंगौना नङामोनथाय बावबाय उन्दैफोरखौ लांदोंमोन दा गिदिरफोरखौ लांनांगौ गाबोन ए ओमफ्राय नों माबा मावो टिचार मावो ना मा जाखो आंनोमोन खोमा नोंनो जागोन औ आं नायदोंना नायजोबदों आङो दिपालि बसुमतारी हेल' गुड इभिनिं अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम खबर सबर मारै दिपालि बसुमतारी मारै दं माय निउ फ्रेन्ड थेंक इउ फ्रेन्ड खालामनायनि थाखाय दे आंबो नोंजों लोगो गैयाबा दाहाय लोगो खालामगोन आं दिपालि बसुमतारी दिपालि अफिसियेलनि बायदिसो नुबाय आं माथो फट'खौलाय ना दिपालि अफिसियेलनि हासबेन्ड नामा ना सोर जाखो
स्कुलाव टिचार मावथ'ना दंथ'यो। दे मोजां दे। मोजां। बिदिनो मावनांगौ दे। जोंहासो बेखारलै। दिपालि सापर्ट खालामनोनो दिपालि। आं दं ओरैनो आं आलां फालां। नों दिपालि अफिसियेलनि हासबेन्ड नामा? फेरजास्ला आइयो हाबाब बा मालाय दिनैसो ओइ जासुला नै आं उन्दुगासिनो जासुला प्लिज ब्लु गिभ मी नों दिपालिनि हासबेन्ड नामा खोन्थालाय आयु अबावबासो सेरफ्लांबाय आङो जाबाय आंलाय अबावबासो सेरफ्लांबाय खोमा सानदोंमोनहाय उन्दुनासो रायलायखादों लाइक हरदोब्रा मा सासेबो लाइक हरा अयनाय जागोन नोंसिना निरन्जयाखै लाइक हरलाय जोंहा मोनसे 3K जाबा बेरायहैनो नागिरदों बा हालालै नोंसोरजों हाबावो नोंहा बबेनि जाखो आं गसाइगावनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट दिपालि अफिसियेलनि फिसाय ना सोर जाखो दिपालिनिथ' नङा बे चेनेला दिपालिना रानि अफिसियेलसो नङा होमबा देलै हरबाय लाइक थेंक इउ only one like thank you like करनिखि thank you गोजोननाय थाबाय जासुला खिसुला आंनि माबाखौ लानानै थांदोंमोन ना नोङो ब्लुखौ दिनैसो नुसनदां नोङो ब्लु सिखाव रेन सिखाव खावनानै जाग्रा अबाव बेरायगासिनो अबाव मा भिडिअ लाबोगासिनो जासुलाया हाबाबनो आङो इउटुबाव जासुलाखौ नुनायानो जाला फेसबुकआवल' नायबाय थानाय जायो सोरबा थांबाय खिन्थु बा केरफिनखा नै मानलु मानला जालायबायलै जासुला नोंखौ नुनानै मानलु मानला होनग्राखाय कफिसो जाबाय नामाब्रा खर'आवलाय नोंबो आंखौ साब खालामदे सिस्टार अके जागोन सापर्ट खालामगोन आं दाहाय आंनि भिडिअआवहाय कमेन्ट हरनानै दोन दे ओमफ्राय आं कुइसन सोंदोंमोन नोंनाव दिपालि अफिसियेलनि फिसाय ना ओरैनो नों आं नाम लानानै खुलिनाय ना मानाय होननानैहाय मानलु मानला मोनजोलिखाय नामा कफि जादोंनो कफि खर'आव मानदों खर'आव कफि जादों दिनैसो लोगो मोनबाय जासुला खिसुला खिफि फादुराखौहाय बा मालाय जासुलाया अयनाय जागोनहाय मानलु मानला होनलाबायनाया हौवाखौ खायख'हो खायख'वालै आंना हौवाया खायख'नो ना खानायखौनो सावनानै होनोसो नोंखौ आं आब' बर्नालिनावसो आं नोंखौ लोगो जादों बर्नालि सोर बर्नालि बेबा आंखौ बर्नालिनावसो लोगो जादोंनो सोर बर्नालिनाव लोगो जायामोन माला मिन्थिला आङो बावबाय सोर बर्नालिनावमोन मालामोन मोसानाय सर्ट भिडिअ लाबोदो आं मोसानो रोङा जान्जिबो देबा आंना बथ्रासो जान्जिबो देबा माबाबो देबा उदैयाबो गिन्द्रिद्रि जायो थायो मिथिबाय जान्जियानो देबा आंना आखाइफ्राबो देबा मिनिनाया मिनिलायथारदों मा ओंख्रि जायालै जासुला
आंबा रोङाबाबो मोनसे मोसाबाय। दाख्लैना नोंना जादोंथ' मोसानाया समायथारदोंमोनथ' नायदों भिडिअ'आवहाय। आंना वाच टाइम नांगौलै जासुला वाच टाइम थाबाय था दे दसे आं बारा गोबाव फैखाया वाच टाइम नांगौ 300 नामागौ 300 मनिटाइज जानो न'आव थांजोब्बायसो दिपालि बसुमतारियाबो थांबायगोन बन्द माबाजां माबाखौ ब्लुखौ लाखिफिनबायला अमा भाजा आरो आलु मुला गोरान बा मालाय गोथाव गोथाव जादों क्रिसमासाव थांसै नामा जासुला नोंसिनावहाय क्रिसमासाव थांसै होमबा एक्टरा बोरोनो एक्टरा ओंखाम जानानै दासो हाबफैदों नै र' आं बेक सेटनि मा सोर बेलाय लाइभ होदां बेलाय थाबायलागासिनो ओरै बाराय नै ओंखारलांलायबाय फैब्रानो थांजागोन अमा जाहैजागोन अमा नै बिरला बर' आब'आलाय बिरला औ बिरलाखौ मिन्थियो औ So attitude, so looking like a wow. Looking like a wow. आंल'सै नामा औलै नोंल'सै गैला फेसबुकआव बेसेबांबा फैसा मोनोब्रा जासुला नोंना फैसा मोनबायना नै जासुला नोंबो मैया सोंदों बेसेबांबा फैसा हाबोनो नोंना हाबबायमोन ना बै बारावहाय अमा मासे बुथारखागोन आं जाजागोन र' उदालगुरिथ' थांजागोन बे आं थाङाबाबो नोंगुमैनाव बेदरखौ बिहरफागोन आं लामायाव लोगो हमनानै हरखा बे गुवाहाटियाव थांबाय थायोना उदालगुरिजों माबाजों मिलायनो मिलाया बै रङियासिम फैगोन ना जोंना जासुला फंबाया बायनानै जानाय साबसिन रङियासिम फैयोबा आयु हाबाबनो बायना साबसिन नङाब्रा नों गुवाहाटियाव थांगोन ना होमबा जासुलाया हरफागोन रङियासिम ना 300 थाखा थाव नांगोन बेना 500 थाखा सोरना 500 थाखानि बारा सोरना रङियासिम थाव होफैनो अमा होफैनो जायखिया नों लामायाव फैना होफैगोन बेहालाय आरो माथो 700-800 थाखानि थाव नांगोन सोरना बेनिखौलाय मा सिन्था खालामदों नोंहा मोनजाफैबानो जाबायना ना जासुलायासो जोंनो हरगोनब्रा बेदरखौ बे लस राजा जोंहा मोनजाबानो जाबाय जासुलाबा बोरै माबायोनो खोन्थाहरसाय फेसबुकआव खय हाजार जानांगौमोन बेनिया दाबो हाबजेनाखै मालायनि भिडिअखौ काइन मास्टाराव इडिट खालामनानै हगारबा जायोना जायानो बेना फेसबुकआव जायो एड अन रियेल मा होनामोन एड अन रियेला अन जाबायनो मा बुस्थु बेलाय माने रियेलाव एड माबा जाबाय दा एड ओंखारबाय आंना जेनेबा माबोरै सोंहरदों आं बारा मिथियाना फैसायानो हाबाखै नोंना दाबो मालाय जासुलाना हाबबाय बेसेबां जाखो जासुला नोंना फैसा हाबनाया खिथाहरलाय ओरैबो हाबो बेसेबां नांगौ हाबसिन बायदि मोनदां इडिटसो खालामनांगौ हगारनांगौ इडिट खालामनांगौ आं मिथिखादों आगोल एसे आलदा खालामनांगौ ना जेनेबा एसे दाननांगौब्रा एसे नांगौलैनो बेसे खोन्थायाबा मुङाबो एसे नांगौ होननानै थायो बेखौनो हासिगोन मास मोनसे बख'नो हासिगोन मास मोनसे
बख'नो हासिगोन आरो नोंनिया मिथिला दलथालाय बाबा दुदो आं रागा जोंबाय नोंखौ नै $10 नांगौ बख'नो नामा लाइफस्टोन मास्टार हेल' लाइफस्टोन मास्टार वेलकाम मेडिसिनेल वेलकाम हारसाना बर' जाखोबा लाइफस्टोन मिक्सारालाय $10 नांगौनो $10 नांगौनो मेंख' $10 बेसेबां जायो बख'नोसो ना मानोसो होनोथाय बख'नो खोमा दा फन हरनानै सोंहरजागोन दे जासुला नोंनि नाम्बाराबो गैलाला मबाइल गोदान लानानै नोंनाथ' माबा नांखायाना हिनजाव ओहो चार्जार नांखाया ओहो मानो चार्जार नांगौ आंलाय आंनियाव गारहरजोब्बाय होमबालाय मोजांखौ खुफ्लांबायसो आथिं सुवाखैसो हिनजाव दस आथिं सुलायलायो मानसि सुबाय थाबाब्रा मोजां ओंखारदों जुथा ओंखारदों सासेसो जाबा हाबायजां थाबाय थानो बावनो फैनो मोना जासुलानि माबाखौ लाबायलां माइनाव बसुमतारी हाय माइनाव बसुमतारी आगै वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमावहाय सोर लाबोहरदोंलै थेंक इउ लाबोहरनायनि थाखाय जासुलासो हरदोंना ओइ जासुला मा सिरि थाङो थांलायबाय बियो आंखौ गारनानै थाथ'नो थोनैया मा एसे गाज्रि मानसि बेलाय हाथाय मारामब्रा मालाय दारि गाबस्रिंस्रिंलाय आथिं सुबा सुवा होननो नागिरा हिनजावनो दासो होनबाय ए दङ थोर होनगारबायहाय थोस सरि मिनिबावबायसो हा होनदों मिनिबावबायसो केनराबा नाइस थैंक यू मैं सो गया इतना ठंड है हमारे इधर इसलिए कंबल के नीचे हूं मैं अभी कंबल के अंदर जो केनराबा कैसे हो आप हेलो फ्रेंड हेलो होननो फरायनो रोंलायला हां जाम्बि मानसि आयौ गोजांबाय आं गुसुनो गुसुथार एखेबारे आप कैसे हो राबा मा ओंख्रि जाना उन्दुखो आब'नो ओंख्रिया मामासो थाइबेंजों दाउ लकेलजों जोंनियाहाय थाइबेंजों दाउ लकेलजों संनानै जाबाय सासे उन्दुफैबावा दाबो ओइ बाव मा गेम गेलेबावखो नोंलाय माइनाव आगैया अबेनि खिथाहरलाय आगै भिउ बिराद नांगौ जायो फेसबुकआव गुड नाइट राबा ज'जों मिलायनानै 60,000 नांगौ ना मा होनदों औ 16,000 ना 16 मोनलाय नोंखौ बे गाहायनि कमप्लिट जानाया कमप्लिट जाजोब्बायथ' बिनिया गासिबो फैद जाजोब्बाय फैसाल' हाबाखै पेआउट एकाउन्टल' जायाखै ना मा होननानैथाय बियो पेआउट माथो नांगौ मा नांबावगौ जासुला फल'वार्सआबो 16K जाबाय ओमफ्राय बे 60 मिनिट ना माबा नांगौ होननाया बेबो जाबाय मा नांबावगौथाय मिथिला माइनाव आगैया अबेनि खोन्थाहरलाय आगै माइनाव बसुमतारी ओइ जासुला नों मा खालामदों
मनु खालाम जायाखै नामा मनिटाइज खालामबाय दा जाजोब्बायनो बोरै खालामो थाद दा जासुलानाव फन हरगोन र' जासुलाना फैसा हाबबाय मालाय आर्निं फैबाय फैबायनो मैयासो फैदों माबाया मैया दाखालिसो फैदों सानदों जादों माबाया इनेट स्ट्रिमा माबाया मा होनोमोनलाय एड अन रियेला मैयासो फैदों दाखालिसो फैदों होनना बुङो मर्निं साला जिबेराबो आंनि माबाखौ ब्लगखौ खावना लांदों लाखिबाय आङो लायहरलाय जिबेर लायहर दे आर्निं फैबाय जासुला आंनि नाम्बाराव दा मिस कल हर दे ओमफ्राय आङो नों मम्माइजों रायलायहोगोन अब्ला सर्ट भिडिअ होबाय थानो सर्ट भिडिअ होबाय थानांगौनो मिंख सर्ट भिडिअ माने रिल्स बायदि जेनेबा 30 मिनिटनि 30 सेकेन्डनि ना माबा रिल सर्ट भिडिअ ओमफ्राय जासुलाना मालाय इउटुबाव होनायखौनो होयो बेसेबां मिनिट जानांगौ खोन्थाहरलाय 5 मिनिटफ्रावनो जानांगौ आं फेसबुक माबायाव इउटुबाव नायदोंमोन बाग्लारि आयौ नोंसोर लेथन आबा लोखि आंनि फिसा हौवा लाइक हर दे मा लाइकबो हरा मुंबो हरा माबायदि गोसोनि मानसि नोंसोरलाय आयै लाइकआनो गैया मोननैल'नो लासिं सिं लाजिलाय लाङोना आङो लाइक गैयाबा आबा लेथन लाइक हरद दे जिबेरा लाइक हरनो थिनाया थांखो ना माखो आयु नोंसोरनो आङो माबा लाइक मारै होयो लाइक अपसनानो गैया मानो लाइक अपसन गैया जाखो मानसिफ्रालाय बोरैथो लाइक हरदों हनै मोननै नागिर जिखुनु भिडिअ होबाय था भिउआ बेसे फैयो मोनसे भिडिअआव अबेबा 1K अबेबा 1.56 बिदि फैयो एखमबा 2K फैयो बिदि आरो मालाय अबेबा अबेबा 5K ओमफ्राय जाम्बा बेलाय मालायनि भिडिअआवसो फैदों दा नोंनालाय अबेया ओमफ्राय बे 2 मास 3 मास सिगां हगारनाया एड जायोना जाया ना सोंलाय 2 मास 3 मास सिगां हगारनाया एड जायोना जायानो बेखौबो लाफायोना लाफायानो आयु हाबाब होनदों लाइक होबाय थेंक इउ आबा मा ओंख्रि जाखो आबा लेथन आयु हाबाब मिनिबायहाय होनबालाय टाइम मास्टार इडिट खालामसो होनांगोन मानसिफोरनिखौनो आरो हगारलायबाय नामा नों बे दाख्लिनि मैयानि भिडिअखौनो मोना बेहा आंनिखौसो थाखा खामायनो लुगैथारदोंनो जासुला माबानि फेसबुकनि फैसाजों आंनो गस्ला दख'ना बायना होगोननो जोंहा नंगुमैया जेब्लानिफ्राय मनिटाइज जादों कमप्लिट जाजोबदों बिनिफ्रायसो हिसाब लायोनो मेंख जेब्लानिफ्राय मनिटाइज जादों बेनिफ्रायसो हिसाब जायोनो नोंना मनिटाइज जानाया बावाखैना कमप्लिट जाजोबनाया गोबाव जाबाय मामा बे स्टारजों खामायनो हागोन होननाया मेरला गोबाव जाबाय स्टारजों खामायनो हागोन होननाया लाइभ फैनांगौ ना ओमफ्राय जासुला लाइभ फैनाङा बेबो मोन फुराना आइडिया बेबो ओमफ्राय जासुलालाय माखौ मिनिखो दे गथ' जाथियाबो र' ओंखाम जानो आं जादे माबा अनैनो दोन जिबेर दसे खय थारिखआव हाबोनो जासुला मेंख'आ सोंदों हनै दिनैसो रिकभार जाबाय बा जासिगोन ना होमबालाय नोंना आरो मोनसे आइडि बाव जासिगोन एबार बेखौ सालायबाय थादो ना बेखौबो मोननैखौबो सालाय
मोनसेया मानसिफोरखौ बखिग्रा खालाम ओमफ्राय मोनसेया ब्लग भिडिअ हरलाबाय ना मा होनो आबा आंना फिसाया जा मोजां नुबाय नै जासुला दैसाया उदै नुजालायनाय सिखौनो जोमखाया ओमफ्राय भूल तो हो गई जो किया सो किया नै सानसै हाय रे गोजांबाय स्टारजों हानो नागिरानो गेन्द्रा स्टारजों हाया स्टारजों हानो नागिरानो स्टारजों रावबो स्टार हराना ओमफ्राय स्टारजोंआ बेराद गोबाव जाबाय बै समाव माबानाया बिनिफ्रायनो जादों ओमफ्राय दासो जेनेबा माबाया माबा फैबाय आरो एड अन रियेला मामा साननैल' जादों एड अन रियेल फैनाया एड अन रियेला मा जिनिस जासुला खोन्थाहरलाय माने रियेलजों खामायना फिनबाय स्टारजों जानो नागिरा आरो मोनसे आइडि दंबावो र' फुराना आइडिया रिकभारि जासिगोन आंहा 4800 सापर्ट दं फुराना आइडिया बा मालाय होनदों जासुलाया माखौ उनखो गुदि गैया बिजौ गैयालाय जासुलाना खय थारिखआव हाबोनो जासुला मामाया फैसायाहाय मालाय जासुलाना माबा बख'जानोसैनो आयौ होनबाथ' जासुला नोंना जा गोबाव जाबायलै फैसा हाबनाया बै बारावनो नोङो आंनोहाय माबा जानांगोन रा जेनेबा नोंना $10 जानांगोन रा $10 बेसेबां मोनगोनलाय $10आवहाय नों दा $10 जानोसैनो बख'जानोसैनो बेना बे मासाव $10आवसो बख'जायोना औ $10 बा बेसेबां जायो हिसाब खालामलाय दा बेसेबां कारेन्ट USA कारेन्सि हायाखै होनबाबो रिकभारि खालामनो फुराना आइडिखौ 4800 सापर्टखौ नाजा दे नाजा 83.43 जानानै दं ओमफ्राय बेसेबां मोनगोन नै ओरैनोसो जा समायनाखा एक्टरा ओरैनोसै नै ओरैनोसै जादों आरोना जा समायनाखा एक्टरा ओरैनोसै लायबावसो आरो मा मोनगोन बियो नै शर्ट भिडिअ आरो लं भिडिअ होबानो आर्निं जायोनो लं भिडिअबो होनांगौनो सम सम औ ओमफ्राय शर्टबो होनांगौनो थेंक इउ आबा लेथन गोद मोजां नायाखै नोङो अबाव साइज नुदों नोंलाय गन्थं गुदुङा बेसे गिदिर नाय नोङो खोमाफ्रा बेसेबां गावराव नै अफाय साइज नुदों नोंलाय $10 गानबा माबाल'सो हाबगोन बेना बेसेबां 834ल'सो हाबगोन नङा $10 बारा जाबायब्रा ओमफ्राय खिन्थु पेजेन्टआव नोङो $10 सोबासो बख'नो हायोब्रा खिन्थु बेना बिनि ओइ जासुला नोंना $10 जाबायना $100 नांगौ जायोनो $100 सोनो $10 नङा $100 100 बा नोङो माबा 8000 बेसेबांबा हाबगोन 8000 आयु हरद' होनबा बैनाय आंनोबो फैसाखौ होनो माबाखौसो होनदों जासुलानिया मालाय फेसबुकाव हाबबायना आंनो बैबाराव खेबना हरदोंमोन बियो खेबना हरफिनलाय आंनो जासुला नायनि जोंहानि जासुला एम्बु बंला जोंना भिडिअ गोलाव बानायनानै बे भिडिअ गोलाव मालायनिखौ इडिट खालामनानै हगारबा जायोना जायासोमोनलाय भिडिअ गोलाव मालायनिखौ इडिट खालामना हगारबा जायोना जायानो जासुला टावार डिरेक्टराव इडिट खालामबा जायोना जाया क्राइम मास्टाराव टावार डिरेक्टराव खालामबा आयु जा समायनाखालै ओरैनोसै एक्टरानो र' आंबो स्टार्ट खालामसैनो मा स्टार्ट खालामनो ए इउटुबखौ दे कपिराइट फैगोननो कपिराइट फैगोन मालायनिखौ होबा इडिट खालामबाबो कपिराइट फैगोन नामानो जासुला आंहा जाबाय साननाय नङा हिं बांला आंना 300ल' नांसिगौ 300ल' माबा जानो बे 300खौनो मास मोनसे भिडिअ होबाय आं बाराया दिनै 1 घन्टा सानथामजों 1 घन्टा बिदिसो बारायलाबायोब्रा जासुला जा दुखु मोनबाय आं दुखु एखे मनिटाइज जानो 300ल' नांथारसिगौ ओंखायनो लाइभ फैलाबाय थारबाय आं रागानो अय बयनाय आंनो
हिनजावफोर नागिरना हरदो ओरैनोसैनो हिनजाव नागिरना हरनोनो सोर आं हिनजाव दाला जाहैबाय हिनजावखौ बिदि नागिरबा मोनो हिनजावखौ बिदि नागिरना हरनोनो इंखुर सारबानो फैयो हिनजावफ्रा इंखुर सारबाव जाहैदों फैगोननो कपिराइट फैगोननो होमबालाय बोरैथो हगारनांगौ जाखो गावबागावसो बानायथारनांगोन होनबालाय औ होमबालाय नोङो मालायनि भिडिअ होयैनो फैसा लाजोबसिगौ बांसिन मानसियानो ना माथो नों होमबालाय बे आंनि माबा भिडिअखौ होबाय थाजागोनदां दैलिनो आं दि दैलि हगारखायोना कालार सोलाय आरो नै खोनासं मा होनदों जसुलाया कालार सोलाय आरो इसे स्पिड खालाम नङाब्ला खनायाव नोंखौ होना दोननो बुजिबाय बे खनायाव ओरै गल फट' दोननो ना बिदि दोननो थिनदों गोलाव गोलाव भिडिअआवहाय जेनेबा सिनेमा मानसिफोरनि सिनेमाफ्राव ससे ससे गाजा गाजा इन्ट्रेस्टिंआव ओमफ्राय बेनि कालारखौ एसे ब्लार बा माबा एसे बिदि सोलाय थिनदों आरो नङाबा स्ल' बानायनो थिनदों आरो नङाबा एसे स्पिड बानायनो थिनदों बुजिसे थेंक इउ जासुला बुजायहरनायनि थाखाय RGB रादाबो लाइक होआखै स्ट्राइक फैयो नामानो होनखाबायना कपिराइट फैयो कपिराइट फैबा डाइरेक्ट डिलिट खालामखायो आङो गैया बैनाय इंखुर सारबाबो फैयानो हनै बेना होनबाबो मोनाखै आं ओरैनोसै लोगोसो इंखुर सारबाबो फैयाखैबा बे माबाखौ बे माइगाबखौ एसे गारनानै सार जोंनिथिं फै आं थाबिस हरगोन थाबिस हरगोननो हनै हिनजावफोर फथायनायनि खारफानायनि थाफैनांगौमोनलाय कन्ट्रल खालामनो हानाय नङा नोङो बेसेबां लायो थाबिसा नांलालै आंनो होनना बुंगोन जासुलाया जा मिनिबायलाय फैथि खांग्रां खुलु जालायलायखाबाय होनदां दैलि फुङाव 501 थाखा लाना फै 501 मोखां सुवाबाला थोरसि लाना फै थोरसियाव दै लाना फै फुंनियावहाय आयु ओमफ्राय जारिना हरगोन ना माथो नोंलाय जारिना हरगोन थोस बिदिसो खालामना लादोंमोन नामाब्रा बेलाय आंखौलाय देर मास फैसाबो गारनांगोन खिन्थु 501 थाखा आयु 501 थाखा करि नों जेराय जासिगोन आरो थाबिस हरनानै ना माथो कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है ना एसे थाखायालाय गारखानांगोन आयु नंगौ नामा ओरैनोसै जागोन दे बैनाय ओरैनोसै लायबावसो नोंखौसो बेग सेरनानै देखायगासिनो आङो आं मा देखायखो नोंखौ देखायाबा माथो मानसिया बारा थिग नंगौ नोंखौ गेन्द्राद्रा नुगासिनो दं हिनजावखौनो बुन्दु होनबाय जासुला नों मैया मा होनदों ओइ बुन्दु होनबावबायसो हनै आंखौहाय खर' थिग दंना गैया जाखो आयु नंगौ नामा ओरैनोसै होनदों आंखौ बुन्दुसो होनबाय लाख भिउ थांनाय दंना गैया लाख भिउ 1 लाखा बेसिबां 1M खौ होनो ना 1M भिउ थांनाय दंना गैयानो मालायनि भिडिअ'आसो दंनो माला 1M थांनाय दं नालाय 1.6M थांनाय दं नंगौ 1.6M थांनाय दंनो जासुला मालायनि भिडिअ'सोनो ओमफ्राय डाउनलड खालामनानै हगारनाय जेबो इडिट खालामाखै साथ छोड़ूंगा नहीं तेरे पीछे आऊंगा मालायनि रिल मोनथाम दंगोन आंनाव बिदि थांनाय लाख मिलियन एम औलै 1.6 आयौ आं बाहेरायाव थांनि र' नोंसोर रायलायथ' दे र' आं दानो फैगोन ना नै नोंखौ देखायना गालांबाय आं र' आं फरायफैगोन फैनानै नै आगै मन्जुलि नों बेबायदि हेन्डसाम मोननाय नंला एक्टरखौ ओरैनोसैनो आं सोलायनोसो नागिरगासिनो दंलाय नोंहा बिदिसो होनहरदों आबा बाबा आंनि फिसाला दं सासे जों सानैजों माबा लानाया 5.1K थांनानै दङ बियो सुनिल सुक्ति बायदि नुखादों ओरैनोसैनो
होस अबे एंगेलाव नायना सुनिल सुथि नुखोब्रा गुस्थि लरायना गन्थं हमलाला सुथि होनलाबायो इमरान हासमिसो आङो नै दा इमरान हासमिलायावसो आयदै ओरैनोसै होनदो आंहाबो नैबे माबानि भिडिअ'आ 7.5k थांनानै 4k थांनानै दङ अबे मामाना सोर मामा नाम गैया गुन गैयालाय सारा फाग्लि बोरैबा नुग्राया सना दैमारिना सना दैमारि बोरैबा ओमफ्राय नुग्रासो नैबे बुजायदों आं फानबाय खांखुमार होननाया 9.6 थांना दंबावो बेयो खांखमा राजा होनदों नोंखौ नै माबाया जासुलाया नै नैबेनो नै 1.6 थांनाया बबे नैबे 1.6 M नै ओमफ्राय मोनसेयालाय ओमफ्राय मालायनिसै आरो बे हिन्दीनि भिडिअ'सो बे भिडिअ'जोंनो आंना 16k थांदों मिथिगौ नोङो माबाया फल'वार्सआ ओरैबायदि बारायदों ओमफ्राय नैबे 406k जादों नै नैबे भिडिअ'नि मोसानाया माबासो बेलाय सबिना फाग्लि अबे सबिना नय बोरो देखायलाय आं प्ले खालामना देखायलाय आं सिनायखायो प्लेबा नोंना माबा जागोन ना बेवहाय गाना बोरो नायनि आं मानसिखौ बोरो खाथियाव लाबोलाय सबिनासोखा बियो आंखौ अफ खालामसै होनबालाय बोरो माबासोलै राभा हिनजावसो ए नङा आंलाय सबिनासो सानदों आयु बैनाय नोंखौ दारि गैया आंहाबो दारि गैया ओरैनोसैनो नोंहाबो दारि गैया दारिया बिराद गोफार गोथों माबा बियो बेना थोद बेलाय माबासो सपना ना बोरैबा नामसो बेनालाय अनजालिसो बेलाय 1.913k थांनाय बेनो 1 मिलियन जानोसै बेनि हे प्रभु होननाया हरे राम दारि गैया दारिया मोनजोब्बाय बेना नैबे बारनाया प्रेमानन्दी होननाया गामसा भी खुल गया मेरा होनलायबावसो नामा बे 9 पइन्ट माबा जाबाय आरो आयु लाइभआव आंनाव गोदो जि मानसि फैयोमोन दाना लाइभआव मानसियानो गैला हनै जासुलाजों बेस्रा लेथनजोंल'नो दहायबो लेथना जे गोबाव 1 घन्टा सापर्ट होफैदों बेस्रा थेंक इउ आबा लेन्थन बाथि आसुखौ बिदि सुबाय थादों आसिमायावहाय ब्लेडआनो गैयाना र'दे नोंसोर सिरि थाथ' आं बाहेरायाव थांना फैनि बिदिबा गैला बेयो खारलांजोबसै मानसिफ्रा आंखौ मानो होना दोनखो आं रायलायगोन नामा आं रायलायालै नोंसोर कमेन्टखौ दाहरथ' कमेन्टखौ न'आव बेखार जागोन आं नायाखै नै आं साउन्डखौ बारायबा नोंना माबा फैया सोर जोंनि क'क्राझारनि लोगोफोर कौन क'क्राझार की फ्रेंड्स आंथ' लाइभ फैफेराखैलै आं लाइभखौनो फैनो बोरैबा मोनो आङो मा बुंनो सानो आंनि फेसबुकआव फैजोबलाय लाइभ आंनि फेसबुकआव लाइभ फैयोबा र'ना जों थांगोन मालाबा बाग्लारि बोरै खबरा आयौ नंगौ नामा बैनाय होनदों मिनिबावबायलै सोर मेसेज डिलिट खालामनाय हरखो फटकजों मोनो ना मोना नायलाय सोंहरलाय नै जासुला नोंगौ मैया मा होनदों फटकजों मोनो ना मोनानो फटकखौ जेनेबा गान होनानै माबायोबा फटकल' बा फटक हगारनाय बा फटकआवलाय बोरैथो मोननांगौ जाखो फटकआव भिउस जायोब्रा लाइक माबा फैयोना नै ओरैनोसै फियार मोजां आंहा नोंलाय मारै दं ओरैनोसै ओरैनो फटकखौल' गान होबाबो मोनो ना मोना जायो बेबोना रिल जागोन ना रिलखाना बेबोना आयौ आं अबस्थायानो गैया मानसिया गगामदा
कपिराइट फैथारगोनहाय बेयो आंखौहाय गगा मोनदों आंहा खारथ'बाय आं फेन्स बाजाराव हिन्जावफोर लोगो हमनो थांनोसै आं ओरैनोसैनो हाब नंगौना नङाथाय दे लोगो हमहैदो दे नोंनि फेसबुकआ मोजां कन्डिसनाव थाबाय थायो आरो लाइभ फैनांगौ जायो लाइभ फैनांगौनो समाव बाय बाय बाबा नोंलाय फैफेरबाय मोजाङैनो दं बाग्लारि मोजाङैनो दंनो बाग्लारिया थांलांबाय थांनो थाथा होलायलांबाय आंलाय हगारनायनि दा मालाय लाइभ हगारबा लाइभ दा हगारबाहाय आंखौ देखायहर दे होमबालाय हिन्जावआ नै जोंना आसोला माबायाव इउटुबाव लाइभ होगासिनो दं होननानै बुं आंजों रायलायहरनो गोसो दं आंजों रायलायहरनो नोंजोंलाय सोर रायलायनोसै माबा कुइसन दं सोंहर आं जवाब हरगोन नोंनावलाय मा होननानै सोंनोसै खर'आवसो मानलाजोब्बाय आंहा जासुला फैबाथाय मानलु मानला जाजोबो आंना नायलाय कफि आयु जासुला जि कफि जानानै खानायावहाय नोगोद कफि जादों नायसै हे प्रभु हे हरिराम होननायसो जाबाय मोजाङैनो दं बाग्लारि कफि जाजोब्बाय माथो बुस्थु बेखौ नायनि आं मा जायो गारि सुग्रानि हिनजाव मोजां जागोन ना जायाथाय बिदिया नायनो फाइभआव सोनानै माबायो बिदि दै बेखारसो फेसबुकनि बुस्थुबाथाय नैबिदिया मोजां खिन्थु नैबिदिया आयु गावसिनाल' बिदि जायो जोंना जाया जासुला मा सिरि थाखो बेसेबां डलार जाखो नोंना खोन्थाहरलाय फेसबुकआव जासुलायाबो थांबाय दोननोसैलां नोंनि फेसबुकआव लाइभ फैनोसै दे सानैजों जायो नोंनि फेसबुकआव लाइभ फैनोसै दे सानैजों मामा इनेट स्ट्रिमा जायाबा लाइभ फैनानै लाब गैया नामा समावलाय जासुला हनै मा होनामोन एड स्ट्रिम बे जायाखैनो लाइभ फैजाया होनदों नामा बे फैयाबाथ' लाइभ फैनानै लाब गैयाना ना लाइभ फैजायो जासुला थांबाय य'सो फैबाय नै थांबायसो ओरै यो आंबो य'सो लानोसै नामखौ नै मेंख'आ नोंगौ मैया यो लाइभ होबाय थानो थाङाखै जासुलाया बेस्रा दङ लाइभ होना मा बुंनो सानलाय लाङो लाइभ होनानै मा बुंनोनो यो जाबायनो नों बिदि फैबाय थानांगौ लाइभ फैनोसै आरो लाइभ फैबावसैनो थेंक इउ यो लाइक होनायनि थाखाय अहाय फैयोमोन लाइभआ लाइभ फैनोबो रोंबावा नों जेराव फट' हगारो बाव सेरनानै लाइभ दंखायो मिनिबाय थाब्रानो मिनिनो नोङो आंखौथ' मानसिफोर नुगोनलै लाजिलाय आंखौ बेग सेरनानै देखाय आं लाजिया होननानै मेरे को जलन करने वाले लोगों बाव मा सेरखो होनगालाय बेबायदि जाम्बा मानसिखौ थोद बेग सेट बोरो नोंनि फट' हगारग्रायालाय रिल हगारग्रासोरा बोरो इलाय लाइभ आदबा मानसिलै माथो हेन्डसामथार गुमैयालाय हेन्डसामसो नुबावदों आंखौसो हगारगासिनो आयौ बोरै जाजोब्बाय नै टुडे 10 PM इभेन्ट नेम माथो बेगसो जागोनसै नामा हगारबाय होबाय खिन्थु स्टार्टिं लाइभ जाबाय नै माबा उल्थासो जालाजोब्बाय लाइभआनो बोरो ओरै देखायलाय जाम्बा नोंखौसो नुबाय ओरै फ्रन्टजों खालामो बोरै खालामो
आंखौसो नुबाय नैबे केमेरायाव बिसोरो जाबाय दा साथिबो गैया माथो लाइभआवहाय दोस होग्रो मोनाखिसै लाइभ फैयो हेलौ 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 एभरिबडी हेलौ कामन खम फाग्ला बे सिख्लाफोर सोरबा लाइभ होबासो मानसिफोरा गोम थाङो सोरबा हिनजाव फैसाय नोंनि लाइभआव मादि हरना हरा आङो होननायनि सोरबा हिनजाव फैबाथाय फस्ट खालामहरखायो आङो खोथा गैया सोबानो सोबानाब्रा मानो सोबानांगौ जाखो सोबा जागोनलै ओइ जारौ होननानै नुदों जासुला माबायदि बेयो आंखौ माबायदि नुयो होनना बुंगोन आङो गैया नै आं हारसिंसो बुदबुद रायलायगासिनो दं फाग्लासो बिराद फाग्लाखैलै बे खिन्थु औलै बिरादल' फाग्ला नङा आं दा बे होननाया रेकर्डिं जानानै थायोना मान सनमान मान सनमानखौ लाजिलायबावो दाना नायदो बिराद फाग्लाखा आय' नोंगौ मैया रावबो गैयाबा सोर फैनो नोंनावलाय नोंनाव बै खान्दा गाननायफोरखौसो नायनो फैयो नोंनि बे थब्राब्रा नोंखौनो देखायनोसै आं देखायबाय लासिं सिंनो सासेबो फैलायलै थब्राब्रा नोंखौलाय सोर नायनांगौ नोंनि लाइभ फैनायानो जादोंना जायाखै जायाखै माथो नै लाइभ देखायबायरा खोनाबाय नायनायखौ देखायहरनां जादोंना जायाखै जाबायरा जाबायरा र' बै जाबायरा माबा मुदक र' आं लामायाव खोनायाखैथ' नै माबा अफिस जानानै दंना आयौ ब्राइटनेसआ गोम जाबाय नै ब्राइटनेसखौ बुरजा होनो मोनानि खोथा ना बे आब' मौसुमिया नोंनि बिनानाव नामा औ मौसुमिया आंनि बिनानाव र' नोंसिनो फट' देखायनि आङो र' आं फट' देखायनि दे आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैदों इयु बे नङा फट'आबो र' आं बोरायनाय जाबाय बोराय मानसिखौसो जानानै फैबावनोसै नों बोरायजोंलाय बेलाय मौसुमि बै गेजेरना र' बेलाय नैबे मौसुमिनि हासबेन्ड ओमफ्राय नैबे आं मथिरानि ओमफ्राय नैबे बिनानाव हिनजाव न'खौनो देखायनोसै रावबो गैया मिथिबाय मोना मोना थाबायबाय थाखोब्रा नोंनाव लाइभआव साबैसे दं हिनजाव सानैल'नो माथ्र मेंबाय आं उन्दुनोसै दे उन्दुदो आंबो दोनसै आरोना कमेन्ट विल एपियार हियार गुड नाइट मामा बेसे गोलाव गुड जानांगौ नाइट बाय बाय हिनजाव माबे लाइभ भिडिअ बेसे गोलाव जानांगौ बेसे गोबाव जानांगौ ओइ जासुला आंनो दा मिस कल हर दे नोंनि नाम्बारजोंहाय नै नोंबो मैया माबा सोंनोनो थाइट जाम्बा लाइटआ खोमोद फेस लाइटआ जोंजों मोदानो जोब्बाय बे फेस लाइटसो माथो साना आंलाय नङा आंनाव बे फैबा बेखौ फेस लाइट जोङाथ' गुड नाइट बाय बाय मिनिथारबाय मिथिथारबाय माया मिथिथारबाय मेंबाय आं दोनसै गुड नाइट बाय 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 रायलायदो सोरमोनथाय माबाखौ मानसिखौ नुवाने नोंखौ नुगासिनो मा बियो कमेन्ट नुदों खाबु बसुमतारी कमेन्ट नुदों कबिसो ने माबानिसो बामोन खुरानि आनैसो बिखुनजोसो जागोन दां बे नङा हरा ओरैखौलाय गुड नाइट बाय बाय यो आंबो दोनसै मा ओंख्रि जाखो आं दिनैसो लाइभ फैनायदों